आइफवालि पिकनिक स्पटआव थारमाने आइफवालि दालांनि सेराव होनजायो थारमाने आइफवालि बेयावनो बिथां आइफवालि दालां होनबानो मिथिनो थांमोन मोनसे बिराद गिदिर इन्सिडेन्ट जानाय जोंना मोनसे भिडिअ नुदों जोबोद दुखुनांथाव सासे बर' लाइमोन बिथाङा दैयाव गब'नानै मानसिया थैखो ना थांखो मिथिला जायखिजाया मानसिफ्रा भिडिअ हगारदों जोबोद दुखुनांथाव लोगोफोरजों ज' ज' दुगैदोंमोन बेबो सानस्रिनो रोङामोन खोमादां मानसिया दैयाव गब'दों थारमाने गब'नानै मानसिया थैखो ना माखो डाक्टरनाव लांदोंगोन मानसिखौ बिराद दुखुनांथाव जानला मोनला मिथियाव दैयाव दुगैजायाखै दैया गोथौमोन ग्लं ग्लं जिसिबिजों जावनाय बाला अन्थाइ जमा खालामनो थाखाय जावदोंमोन जोबोद दुखुनांथाव दुगैग्राफोरनि आरो बै माखासे मानसिफोरनि थाखाय जोबोद लोगोफोरनि थाखाय जोबोद बोरैबा दुखुनांथाव जाबाय आरोखि बिदि जानो नाङामोन थारमाने दुगैनो नाङामोन बिदियाव सानस्रिनो रोङि मानसिया दै गोथौआव दुगैजाया थारमाने नोंथांमोना नुखाबाय जानांगौ भिडिअ बिमाया जोबोद दुखु दुखु मोदै गनाय गाबदों गावनि फिसाखौ बिदि जानायनि थाखाय नुनायनि थाखाय दुखुनांथाव थारमाने भिडिअखौ मोजां नुदोंबा साबस्क्राइब खालामनाय जाहाथे आं मोनफ्रोमबो गोदान गोदान भिडिअ इनफरमेसन लाबोनो हायो गोजोन्थों गुदुंखौ नांदो